गिबियावनो बयखौबो खुलुमहरबायलै रायजोफोर लोगोसे नै सानफ्रामबोनि बादि माने आंनि रिंहा बड' चेनेलाव आंनि चेनेलखौ नायगिरिफोर आरो गोदान नायनायफोर गासैखौबो माने गोथार गोसोजों फिन आरो खनसेबाव बरायनानै लाबाय। स' रायजोफोर दिनैहाय माने गोदान ब्लग लानानै फैदोंलाय नोंथांमोननि थाखाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आं गोबांथार आसा खालामदों। भिडिअआव आं दाखालिफोर ओंखारनो हायाखैमोन माने इउटुबाव हाबनाया दामाने बर्थमानाव एसे लेट जादों। ओमफ्राय टाइमबो प्रब्लेम प्लास नोंने हनै बोथोरखौ नोंथांमोनहा मिथिखागौ आरो जोंनाथ' नोङो कारेन्ट गैयाबा भिडिअ बानायब्लाबो आपल'ड खालामनो हाया नेटआनो सोलिया नालाय बावहाय बेफोरबायदि प्रब्लेम आरोखि। ओमफ्राय रायजोफोर दिनैहाय माने गोदान ब्लग लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो। स' रायजोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ मानि सोमोन्दै सावरायगोन बेखौथ' नोंथांमोनहा थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानैब्लाबो एसेब्लाबो मिथिखाबाय। ओंखायनो दामाखा जानो हागौ आरो भिडिअआ ओमफ्राय भिडिअआ एसेबो गोलाव जानो हागौ अब्ला भिडिअनिफ्राय ओंखारनाङा भिडिअनिफ्राय दा ओंखार भिडिअनिफ्राय ओंखारबा नोंथाङा गेजेर ससेसिम नायना ओंखारोब्ला बुजिनाय नङा लास्टआव मा बुंहैदों। स' बेनिखायनो आङो खावलायदों रायजोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलां। थ' रायजोफोर गिबियावनो भिडिअआव थांनायसो आंनो मोननैसो रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक खालाम ओमफ्राय बै बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अलाव होनानै लादो जेन' आंनि सानफ्रामबोनि भिडिअ हगारनाया नोंथांनाव आपडेट जानाय बायदि ओमफ्राय नोंथाङा नुबाय थानाय बायदि आरोना। स' रायजोफोर बिदिबा भिडिअआव थांदिनि। आहा 4 तारिखे गोटे इंडिया जेने काउंटिंग होबो और कोकराझार हमस्तीर काउंटिंग होबो। सो गोटे कोकराझार लोकसभा हमस्तीत 5टा जगह काउंटिंग होबो कोकराझार गोसाईगांव चिरांग बिजनी और बक्सा। टोटल 9टा काउंटिंग हॉल प्रिपेयर करा गई ईवीएम काउंटिंगर कारण आमार 9टा असेंबली सेगमेंट आछे कोकराझार लोकसभा हमस्तीत और पोस्टल बैलेट और ईटीपीबी जे काउंटिंग हो एक गोटे हमस्तीर काउंटिंग खाली कोकराझार काउंटिंग सेंटर होते होबो। आमार 27 जन एआरओ जेने के एबार इलेक्शन कमिश्नर गाइडलाइन मते 27 जन असिस्टेंट रिटर्निंग ऑफिसर एंगेज होइसे गोटे काउंटिंग प्रिपरेशन करने और अराउंड 750 आमार काउंटिंग पर्सनल इंक्लूडिंग काउंटिंग सुपरवाइजर्स एंड माइक्रो ऑब्जर्वर्स आमार ईवीएम और पोस्टल बैलेट काउंटिंग करने प्रिपेयर करा गई। लॉ एंड ऑर्डर वाइज आमार 3टा डिस्ट्रिक्ट आछे कोकराझार चिरांग और बक्सा। 3टा सुपारिटेंडेंट ऑफ पुलिस प्रिपेयर्ड आछे तेमलोके सीएपीएफ और एसएपीएफ 2टाए मिलाए पेलाए जिमानखिनि रिक्वायरमेंट आछिले आमार फुलफिल करा गई और सिक्योरिटी अरेंजमेंट टाइट थाकिबो। काउंटिंग सेंटर 3 लेयर सिक्योरिटी थाके जनरली एटा 100 मीटर पेरिफेरी तारपाছত एटा काउंटिंग प्रेमाइसेस गेट होत और एटा काउंटिंग हॉल गेट होत। सो 100 मीटर प्रेमाइसत जेमानखिनि एस्टाब्लिशमेंट थाकिबो माने 100 मीटर पेरिफेरी भितरत जदि किबा कमार्शियल एस्टाब्लिशमेंट स्कूल कॉलेज जी आछे एबिलाक गोटेखिनि बंध थाकिबो हेदिन। Nobody other than the authorized personnels will be allowed to enter। 100 मीटर जे पेरिफेरी होबो एटू पेडेस्ट्रियन जोन होबो एको व्हीकल अलाउड न होबो तार भितर और काउंटिंग प्रेमाइस भितर एटू माने जिमानखिनि रेस्ट्रिक्शन जिखिनि गाइडलाइन मते आछे एखिनि फॉलो करा जाबो। एटू आमार प्रिपरेशन फुल स्विंग आछे आमी सक्सेसफुली काउंटिंग टू भिडिअआथ' बेनो रायजोफोर माने भटआव सोर देरहागोन ओमफ्राय माला मा जागोन नोंथांमोनहा अलरेडि मिथिखागौ। ओमफ्राय दिनैनि दिनावहाय माने ससियेल मिडियायावहाय ओरैबायदि एन्सारनि एन्सार कुइसननि कुइसन जालायगासिनो दं सोरबा सोरबा माने रिजाल्ट मोनबायसो आरोखि खोथा बाथ्रा बुंनाया उमुगा देरहाबायनो उमुगा जेनबायनो उमुगा हेन नाना रखम आरोखि ना माने रिजाल्ट मोनखाबाय खोथा बाथ्रा रायलायनाया बेफोरबायदि सोलिगासिनो दं जे रायजोफोर गावजों गाव बेफोरबायदि आरोखि बेफोरबायदि बाथ्रायाथ' साधारन नालाय रायजोफोर एक्सुवेलि मेन बाथ्राया बेनो दिनैहाय 4 तारिख होननानै बुङोब्ला जोङो बयबो मिथिगौ 4 तारिखआव मा जानो थांगासिनो दं। दिनै अल क'क्राझार माने 4 तारिख खालि जे जोङो दाखालिफोर भटखौ होनानै हरबाय बे भटखौ माने 4 तारिख खालि काउन्टिं खालामगोन। दिनै काउन्ट खालामनाया माने 4 तारिखआव लानायखाय 4 तारिखआ माला फैयो बेखौ ओरैबायदि हाइ जानानै दं आरोना भट होगिरि जोंनि बर' रायजो राजाफ्रा। थ' बेबादिनो माने गोसोआव हाखु दाखु मोनो दिनै आंबो मोनदों। दिनै आंबोथ' भट होदों नालाय जेनेबा इउपिपिएल बिपिएफ जिखुनु जाया आंबो सासे मानसिनो भट होदों। दिनै आंबो जाय पार्टिनो भट होदों माने बे पार्टिखौ आंबो देरहाजानो लुबैदों। ओमफ्राय नोंथाङाबो जुदि भट होदोंब्ला नोंथाङाबो सानदों जानो हागौ जे जाय पार्टिनो भट होदों नोंथाङाबो बे पार्टिखौ देरहाजानो लुबैदों। स' रायजोफोर बेनो आरोखि माने
बेफोरबायदि सानलायनानै दं आरो गोसोआव। दिनै आंबो सानदों 4 थारिखआ माला फैयो, जायखि देरहाया देरहाथोंसै, जेन' आं जायनो होदों बेबो दा देरहाथों, हयथ' देरहाथों, बेबायदि आरोखि ना। ओरैबायदि माने मोनसे गुदुं गोसोखौ गुदुं खालामगासिनो दं जोंनि रायजो राजाफोरनि गोसोखौ। 4 थारिखआ माला फैयो, रिजाल्टआ माला मोनो, रिजाल्टआनो माला मोनो, रिजाल्ट माला मोनो, बेफोरबायदि माने खोथा बाथ्राफोर ओंखारगासिनो दंना रायजोफोर। थ' 4 थारिखआव जोंना माने क'क्राझार लक सभानि जे भट साननाया जानो थांगासिनो दं। स' रायजोफोर नोंथांमोनहाबो नेनानै थादो। भटआव सोर देरहायो, जेखुनु जाया देरहानायाथ' देरहाखानांगौ, बर'निनो देरहानांगौ। देरहायिया बे उननि बाथ्रासै। जेखुनु जाया 4 थारिखआव माने जोंना भटनि काउन्टिंआ जानो थांगासिनो दं। थ' रायजोफोर मोनसेल' आंबो नोंसिनाव कुइसन खालामगोन, नोंथांमोननिब्ला सोर देरहानांगौ, भटआव सोरखौ नोंथांमोनहा देरहाजानो लुबैदों? दिनै आंनिफ्राय नोंथांमोनहाथ' कमेन्टसो खालामगोन नालाय, कमेन्ट खालामबानो जाबाय जोबथारनायाव। थ' आंनिफ्राय आङो फंनैसो माने बाथ्रा बुंनानै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन जे भटआ सोर देरहानांगौ। थ' रायजोफोर बेनो आङो दिनै माने बुङोब्ला आं बड'लेण्डनि सोमोन्दैनो बुंगोन। XNDP आरो बड'लेण्ड, दिनै बर' रायजो राजाफोरनि बड'लेण्ड ओमफ्राय XNDP। दिनै बड'लेण्ड होननानै बुङोब्ला जोंनि बर'नि जायगाखौ जोङो बड'लेण्ड होननानै मोनथियो। नाथाय दिनै बड'लेण्ड थासेयावबो प्रमद बर' सारा सुइजारलेण्ड बानायनो नागिरदोंमोन बै समावहाय। सुइजारलेण्ड माने गामि अफिस न' कम्पिउटार राननानै होनाय, माबा मोनसे प्रब्लेम जायोबा ओजों थांनाङा बैयाव फैनाङा, बेफोरबायदि खोथा बाथ्रा बुंदोंमोन ना प्रमद बर' सारा। थ' दिनैहाय बिटिआर एकर्ड जानायनिफ्राय 5 बोसोर जानोसै नै। 5 बोसोरसिमाव नोंथांमोनहा अबे प्रमद बर' सारनि बाथ्रा बुंनाया साक्सेस जाखो, बेखौथ' नोंथांमोनहा गावनिनो मेगनजों नुबाय। आरो दिनैहाय बिटिआर हालामाव माने मा समस्या जानानै दं, बेखौबो नोंथांमोनहा गावनि मेगनजों नुबाय। नुनानै नोंथाङा सालिजारि खालामनानैसो नोंथाङा भटखौ होखादों नालाय। थ' आङो बेखौनो बुङो, नोंथांनि साननायानो साक्सेस जाथों। थ' नोंथांनि साननायानो आंनि साननाय नालाय, थ' गासै समग्र रायजो राजाफोरनि साननाय नालाय, बे साननाय हनाया जोंना साक्सेस जागोन, आं बेखौ नुहुरदों। ओमफ्राय दिनैहाय XNDPनि खोथा होननानै बुङोब्ला रायजोफोर, आं XNDPनि बिसयबो मोनसे भिडिअ खालामनानै दं, जेखुनु आं आपल'ड होथ'वाखै। बेखौबो आङो साननैसोनि उनाव आपल'ड होनो नाजागोन। माने जोंनावहाय ओरैबायदि कारेन्ट गैयाबाथाय नेट गैया, बेफोरबायदि समस्या जानानै थायो आरोखि। ओमफ्राय भिडिअ खालामबाबो आपल'ड होनो मोना नालाय, ओमफ्राय भिडिअआ ओरैनो थायो। थ' XNDPनि बाथ्रा बुङोब्लाथ' दिनैहाय माने XNDPनि जेंना होननानै बुङोब्ला माने A to Z दिनैहाय माने मोनसेबो NDPनि जेंनाफ्रा दिनैहाय फाइनाल एन्ड कमप्लिट मोनसेबो सलिउसन जायाखै। मा सलिउसन जादों? दिनै बाथ्रायाव XNDP होननानै बुङोब्लानो माने जेंनाया सिगां ओंखारग्रोयो। जोंनि बड'लेण्डआवहाय बे मोनसे बिराद गिदिर थफ्ला जानानै थाबाय आरोखि ना XNDPनि थाखायहाय। दिनै गुबुन माने एक्सएलसिफोर नाना बानाखौथ' बेखौथ' माने रायखांनानै लाब गैबावला। दिनैहाय गोदान मुगायाव गोदान बिटिआर एकर्ड खालामनायाव जे XNDP फोरनि हया जे एकर्ड जानाय, नैबे गोदान मुगायावनो XNDPनि नामावहाय ओरैबायदि गिदिर थफ्ला, माने जेंनानि थफ्ला जानानै दङ। दिनै बे XNDPनि जेंनानि थफ्लाया माब्ला सलिउसन जागोन, बबेनि बार फैनानै सलिउसन जागोन, बेखौथ' जों मिथिलिया। दिनै गोबां माने XNDPआवबो दैदेनगिरिफोर दं, आरो बर' हारियावबो माने गोबां गिदिर गोरों गोराफोर दैदेनगिरिफोर दं। दिनै मुंख्लं न'खरनिफ्राय लानानै, जेलाव थानायनिफ्राय लानानै, गोबां केस हनै बाहेरायाव थानायफ्राबो दिनै गोथाङैनो गोथै होननायजों समान दिनै केस दङ। आरो गोबां माने NDPआव खस्थ' खालामनानै थानायफोर, माखासे रिहेबिलिटेसन मोनैफोर दं, आरो गोबां दं। माने आं बुंखाबायना, फाइनाल एन्ड कमप्लिट दिनैसिमाव XNDPनि गेजेराव जेंना मोनसेबो सलिउसन जायाखै आरोखि ना। थ' आं बांद्राय गोबाव बुङा NDPनि बिसय, आं एक्सट्रा माने बेखौ भिडिअ खालामनानै दोनखादों नालाय, आं बेखौ साननैसोनि उनावहाय आपल'ड होगोन।
थ' रायजोफोर नोंथांमोननिफ्राय आं बेखौल' लुबैयो नोंथांमोनहा कमेन्ट खालाम जे भटआव सोरखौ देरहाजानो लुबैयो दिनैनि दिनावथ' माने गोबां जागासिनो आरोखि नोंसोरनि हरैहाय बेफोरबायदि जादोंना जायाखै बेखौल' बुंनो रोंला ओमफ्राय ओरैहाय माने हाब उमुगा थांबाय कंग्रेसआ थांबाय बिपिएफआ थांबाय इउपिपिएलआ थांबाय नाना बाना आरोखि ना सोरबा जिर'नो एकदम जिर' होथारो खमसे खम बेफोरबायदि रायलायोब्ला 1 2 होदलाबायना रायलायो खमसे खम माबा उमुगा 10नो उमुगा 0नो बेफोरबायदि खालामो बुंजाले रायजोफोर नोंथांमोनाबो मिथिखागौ जानो हागौ जेखुनु जाया एक्सुवेलि जों 4 थारिखखौ नेनोसै माथो सानबेसे दंबावो 3सिम दंबावोदां 4 थारिखखौ नेनोसै जेखुनु जाया जोंनि सावरायनायाथ' जाया आंनि आइडिया खालामनाय माने आंनि सालिजारि खालामनाय आंनि गोसोजों आंनि मेगनजों आंनि खोमाजों खोनानानै आं नुनायफोरखौ आं सालिजारि खालामोबा आंनिफ्राय खाथां बिपिएफआ थांनांगौमोन रायजोफोर बिपिएफआ खाथां थांनांगौमोन आंनिफ्राय आरोखि आं सालिजारि खालामनाय बादिब्ला माने दिनैहाय माखासे खोथाखौथ' बुंजाले दिनै पावाराव थानाय मानसिफोर दं गोबां बे सिंनि बाथ्राखौ बुंजाले आरोखि नोंथांमोनहा मिथिखागौ स' रायजोफोर माने गुसुं भिडिअ'आ बेनोमोनलै रायजोफोर आं नोंथांमोननि थाखाय लाबोनाया नोंथांमोनहा कमेन्ट खालामनो दाबाव आङो नैबे भिडिअ'खौ माने कमेन्टखौ अन खालामना होगोन नोंथांमोनहा कमेन्ट खालाम बबेखौबा आङो भिडिअ'खौ कमेन्ट खालामना होआखै माने आंनियाबो बबेहायबा मिस्टेक जादोंमोन नालाय स' बेनिखायनो आं कमेन्टखौ अन खालामना होआखै नैबे भिडिअ'आव आं कमेन्टखौ अन खालामगोन नोंथांमोनहाबो कमेन्ट खालाम जे सोरखौ माने देरहाजानो लुबैयो बेनो आरोखि आंनिफ्राय आङो खाथां बुंबाय माने बिपिएफआनो आंनि सालिजारि खालामनायाव सरकार दानांगौमोन आरोखि ना थ' रायजोफोर नोंथांमोनहा ओमफ्राय सोरखौ देरहाजानो लुबैयो कमेन्ट खालामबानो जाबाय थ' रायजोफोर गुसुं भिडिअ बेनोमोन नायनानै जुदि मोजां मोनबायबा मोनसे लाइक खालामनानै गालांदो ओमफ्राय जोबथारनायाव बेखौनो खावलायबाय बयनिसिमबो जे जोबजासे नायनायनि थाखाय माने जोबोद धन्यबाद